जोङो उदालगुरि UPPL district मोनबा ब्लकखौ लानानै उदालगुरि UPPL district बेनि मोनसे मेल जिरायदों। बेयाव मेलनि थांखियानो जाहैबाय फैगोन 10 एप्रिलाव जोंहा बेहाय मोनसे सुबुं गौमा जागोन UPPLनि उदालगुरि टाउनावनो। गथिखे बे सुबुं गौमायाव मोनसे रेलिबो लानाय जादों बाहाय, रेलि फर प्रग्रेस होननानै। बेवहाय जोंनि UPPLनि गासैबो लिडारशिप, जोंनि मानगोनां चिफ सार, लोगोसे जोंनि MP सार, जोंनि मन्त्रि सार इउजि ब्रह्म बिथां, रोंगोना नार्जारि बिथां आरो जोंनि चिफ सार प्रमद बर' बिथां, बिथांमोना बेयाव नुजाथिफैगोन। आरो जोङो बाहाय टाउनावहाय रेलि खालामनानैहाय दान्दिसे समनि थाखाय जोङो मेल बाहाय जथुमगोन। बेनि थाखायनो दिनै मोनसे रिभिउ मिटिं बेयाव जादों, प्रिपेरेटरि मिटिं, बेयाव आङो नुजाफैदों। रेलिनि गाहाय थांखिया? थांखियानो जाहैबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जे दिनै गोजोन सौफैफिनबाय, जोङो दिनै जौगानायनि लामायाव दावबायगासिनो दङ। जोङो जेरैबो बिथिङाव माने मोजां मोनसे थासारि फैबाय। बे थासारिखौ लानानै जोङो जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय बे रेलि फर प्रग्रेस होननाय बे रेलिखौ जोङो लानाय जादों। गथिखे बेबायदि रेलिया जोंना मोनफ्रोमबो UPPL डिस्ट्रिक्टआव जागोन। जोंहा 10था डिस्ट्रिक्ट दं गासै। गिबि खेबनि थाखाय जोङो बेयाव उदालगुरियाव जागायगोन, बेनि उनाव जोंना सिरियालि जालांबाय थागोन। आसाम बिधानसभानि जिथु केबिनेट पानेरियाव जानानै थांबाय, बे पानेरियावहाय माने गिबि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया BTRनि थाखाय गोबां माने आसनि फोसावदों, बेनि सायाव? बियो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। नोंथांमोना मिथिगौ, जोंनि बे UPPL, BJP आरो AJP जे आसाम सरखार दङ, बे आसाम सरखारनि सिगां, नैबे सरखारनि सिगां केबिनेट मिटिङा जेब्लायबो सेक्रेटारियेटआवल' जायोमोन, गुवाहाटियाव दिसपुरावल' जायोमोन। दिनै बे केबिनेट मिटिंफ्रा दाब दाब जिल्लाफ्राव जाहैदों। बिनि सिगां जोंहा क'क्राझाराव जाहैदों, एबार उदालगुरियाव जाफैदों। क'क्राझारावबो गोबां बेबायदिनो पेकेज बिथाङा फोसावबोदों आरो बे पेकेजनि खामानिया अलरेडि क'क्राझाराव स्टार्ट जाबाय। दिनै बेवहाय भेरगावआव फैनानै, जोंनि उदालगुरि सिभिल डिस्ट्रिक्टआव फैनानै बिथाङा केबिनेट मिटिंखौ खालामफैनाया खुब गौरबनि बाथ्रा। बेजों लोगोसे गोबां खौथि रां, गोबां बाहाय माने पेकेज बिथाङा फोसावलांदों। बे पेकेजफोरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाबो गुबुन जौगानाय ओनसोलफोरजों माने आगानजों आगान मिलायनानै जौगाफानो हागोन होननानै आं मिजिंथियो। जोंनि अदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL बे हान्जाया फैगौ 10 एप्रिलाव मोनसे सुबुं गौमा लादों आरो बे सुबुं गौमानि गुबै थांखिया जाहैबाय UPPL सरकारा दिनै जौगानायनि लामायाव जिहेथु आगान होदों, BTCखौ सोरगिदिं जौगानायनि जि मोनसे आगान, बे आगानखौ लानानै मोनसे प्रग्रेस रिलि जों आखायाव लादों। आरो बे प्रग्रामाव जों खमावनो जोङो 1 लाख सुबुं गौमा ज' जानायनि मोनसे थांखि हाबाफारि लादों। खारन दिनै जोङो UPPLआ BTC सरकार सालायदों आरो बे BTCआव मोनसे रेकर्ड जानो थांदों। खारन आसाम सरकारा दिनै जोंनो बोसोरे थांनाय दिनफोरावहाय 700-800 कौटिल' थाखा जों मोननो हायोमोन बोसोराव। नाथाय प्रमद बर'नि नेतृत्वआव दिनै जोङो 3867 63 कौटि रां फान्ड मोननो जों खखम जादों आरो बेनिखायनो जों देरहासार। आरो थांनाय दुइ दुइ माने 2 एप्रिलाव जोंनि भेरगावआवहाय जि मोनसे केबिनेट जदों, बेवहायबो जोङो आसाम केबिनेटआ जोंनो गोबां जौगानायनि आसनि होनो हादों। बेयाव बिखेखकै जों गोजोनथावा जाबाय, जों अदालगुरि बासि हिसाबै अदालगुरियाव जों मोनसे मोजां स्टेडियाम मोननो थांदों, मोनसे मोजां अडिट'रियाम हल मोननो थांदों। जोंनि गिदिर मोनसे समस्या जिहेतु रेलवे मोनसे फ्लाइअभार जोंहा मोननो थांबाय बे अदालगुरियावहाय। आरो बेजों लोगोसे जोंनि जिल्लायाव बांसिन दै लोंनायनि अभाब, माने असुबिदा जायो, बेखौ दिनै बे बाजेटआव 200 कौटिनि मोनसे बाजेट लानानै भैरबकुन्द'निफ्राय ड्रिंकिं वाटारनि मोनसे नेचारेल मोनसे माबा लादों, बाजेट पास खालामबाय। बेफोरबो गोबां बाजेटखौ नायोब्ला दिनै जोङो UPPLआ देरहासार। प्रमद बर'नि नेतृत्वआव दिनै जों गोबां स्टेट सेन्ट्रेलनिफ्राय फान्ड मोननो हादों, बे एकमात्र प्रमद बर'नि नेतृत्वआवहाय। आरो बेनिखायनो जोङो नैबे जि मोनसे जि बिथांखियाव जि मोनसे रेलि लादों, बे जाबाय प्रग्रेस रेलि। बे प्रग्रेस रेलिया जाहैबाय जोङो UPPLआ मोनसे जौगानायनि लामाथिं नाय मोनसे थिम्स लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेनिखायनो बे प्रग्रामाव जोंनि अदालगुरि बासिनि गासै रायजो राजाफोरखौ धोरोम राव बासिलायालासिनो गासैबो बे हाबाफारियाव। दोलै नोगोरै बाहागो लानायखौ आं जिल्ला कमिटिनि आफादगिरि हिसाबै खावलायदों गुरैयै जे बे प्रग्रामखौ ग्रेन्ड साक्सेस खालामोब्ला खसाखै उदालगुरिया जौगानायनि फारसे खौसेथि आवगायलांदों, बेनि मोनसे नेरसोन जानो हागोन। उदालगुरि मबे जायगायाव लादों? जों उदालगुरिनि डायमन्ड फिल्डआव लादों। बे डायमन्ड बे फिल्डआवहाय जोङो बे जि बिथां।